सावथालफोर मा बेंखनजोबनाय नोंसोर गामिया जों ओरैबो सावथाल दं ओरैबो सावथाल दं गासिबो बेंखना जोंनि गेजेरा बामुफुर गेजेरा बर' दाबसेल' दं आरो दाबसेल' गामि ओमफ्राय जेनेबा बै समाव नोंसिना पन्सायतआ मा पन्सायतमोन जोंना बै समावहाय मिसामारिमोन मिसामारि पन्सायतआव जोङो बहुद गोदोनिनो जोंहा आफामोननि दिनावनो जोङो मिसामारियाव थाबाय थादोंमोन आरोखि पन्सायत हिसाबै मा समाव सोरनि खेल जानानै सोरनि मा जानानै जोङो बुजिस्लाब हमस्लाब हायाखै जों सोंबाय बायदोंमोन जे पन्सायतआ मानो गावलांखो मानो थांखो जों होननानै जों नागिरबायदोंमोन बे समाव माखासे हारसाफ्रा बुद्धिजिबि खालामनानै जोंखौ थख' गालांनानै जोंखौ मासख'आव हरबाय आरोखि मासख'आव हरबाय जोंखौ सिसि बरगाव माबाया हमस्तियाव हरबाय बे जायगायावथ' नायबाथ' बर' गामि हिसाबैथ' नोंसोर जों बर' हिसाबै जों गोलैथारामोन नङा जेनेबा जाय जायगायाव गोलैहैबाय बेयाव बर' गामि दरबेसे बर' गामि गैया दरसेबो बामुनफुर बामुनफुरल' गोलैदों बर'फ्रा हेल' खुलुमबाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय आङो गिबि गिबियावनो बयनिसिमबो जासिहरबाय आङो दायो दंफैयो नैबे आदानि न'आवहाय बिराद बोसोरनि उनावहाय दिनै आं नैबे आदामोन गामियावहाय आरो बे आदायामोननि गामियाव अबावहाय आरो मा जिल्लायाव आरो मा गामियाव आरो आङो आदामोनाव मानि थाखाय फैदों आरो दायो आं आदाजों मा खोथा रायलायनो नागिरदों आरो आदाया माखासे मा खोथा बुंनो नागिरदों बिनि सायाव आङो फंनैसो आदानाव सोंनानै लानोसै बिथांमोन गामिया मा गामि आरो माबे जिल्लायाव आरो दायो माबे पन्सायतआवमोन माबे पन्सायतनिफ्राय बिथांमोन गामिया बबे पन्सायतआव थांखो बेफोरनि माखासे खोथा आं माने डिटेल्सै खोथा रायलायगोन आदाजोंहाय खिन्थु बिथांमोनहा मा गोसोआव मा गाज्रि मोनदों मानि थाखाय बेबायदि जाखो आरो मा सोरनि दैदेननायाव बिदि जानो मोनखो ना सोरनिबा खैसार सानायावसो बिथांमोना बेबायदि जाखो आं बे खोथाखौ नोंथांमोननो फारसेनिफ्राय फारि फारि आदाजों रायलायनानै नोंथांमोननो दिन्थिलांसै खुलुमबाय आदा नोंखौ खुलुमबाय बयनिबो अननाय सिबिनायखौ बावहरगोरबाय आदसा आदाना गामिया बामुनफुर होनबाथ' माने जाहैबाय जोंहा एकदम मिमां हालामनि एरियायावहाय एखेबारे बर' गामि होनना बुंबा गोदो माने गेलेनायावनो जा बा माबा मोनसे भेमपाथि सेमपाथि बिराद फेमासथारमोन ना दङ फेमास बिराद जादों दाबोथ' दंखोमा ना दाबो दङ भेमपाथिया दाबो माबागासिनो दङ दामगासिनो लांगासिनो भारा लाङो बुहुदनो भेमपाथियाथ' बुहुद मोजाङानो जोंना भेमपाथिया गोदोनिफ्रायनो बे गोदो जोंहा आफामोननि दिननिफ्रायनो बे बुस्थुआ दंमोन आरोखि खिन्थु दासिमबो दङ दासिम माने आफामोना थैलांबाय बे थैलाङै उनाव भेमपाथिया दाबो सोलिदों बिनि फिसालाफ्रानो दामगासिनो दं आरोखि माने दायो मा जाहैबाय सिजोनाथ' भेमपाथिनि सिजोन नांगौबा माने कन्टेक्ट खालामनो हागोन नङा होमबा बा आंनि चेनेलनि थ्रुयैनो नांनो हागोन आं आदानाव नैबे मोनसे खोथा सोंनाय बर' गामि हिसाबैथ' नोंसिनाव खाथि खाला बबेखाय बर' गामि दङ जोंनाव खाथि खाला बामुरबो थाबाय ओजों दलाफारा थाबाय माखासे ओरै बरबाम बागरा बेफोर माने दौरिफोरनि आयदारि जानानै थाबाय आरोखि माखासे बर'फ्रा अब्लाबो माने बर' गामि नांजाबथारनाय होनना बुंब्ला नांजाबथारनाय होनब्ला जोंनावथ' नांजाबनायखौल' एसे गोजान थांनानै दलाफाराया जाबाय आरोखि बेबोथ' नांजाबथारनाय नङा खोमा बेबो नांजाबनाय नङा सावथालफोर मा बेंखनजोबनाय नोंसोर गामिया जों ओरैबो सावथाल दं ओरैबो सावथाल दं गासिबो बेंखना जोंनि गेजेरा बामुफुर गेजेरा बर' दाबसेल' दं आरो दाबसेल' गामि ओमफ्राय जेनेबा बै समाव नोंसिना पन्सायतआ मा पन्सायतमोन जोंना बै समावहाय मिसामारि पन्सायतआव जोङो बहुद गोदोनिनो जोंहा आफामोननि दिनावनो जोङो मिसामारियाव थाबाय थादोंमोन आरोखि पन्सायत हिसाबै मा समाव सोरनि खेल जानानै सोरनि मा जानानै जोङो बुजिस्लाब हमस्लाब हायाखै जों सोंबाय बायदोंमोन जे पन्सायतआ मानो गावलांखो मानो थांखो जों होननानै जों नागिरबायदोंमोन बे समाव माखासे हारसाफ्रा बुद्धिजिबि खालामनानै जोंखौ थख' गालांनानै जोंखौ मासख'आव हरबाय आरोखि मासख'आव हरबाय जोंखौ सिसि बरगाव माबाया हमस्तियाव हरबाय बे जायगायावथ' नायबाथ' बर' गामि हिसाबैथ' नोंसोर जों बर' हिसाबै जों गोलैथारामोन नङा जेनेबा जाय जायगायाव गोलैहैबाय बेयाव बर' गामि दरबेसे बर' गामि गैया दरसेबो बामुनफुरल' गोलैदों बर'फ्रा जोंनिया सावथाल माखासे गामि दरनै गोलैफाबाय ओजों बिहारि दरसे गोलैफाबाय बेबो गावस्रानानै गुथे जानानै जोंखौ बेयाव लांबाय आरोखि बिनि सायाव नों मा बुंनो नागिरो जेनेबा दा आंथ' बहुद दुखु फोरमायदों जोङो रायजो राजाजोंबो दुखु फोरमायबाय रायलायबायबो जोङो गोजौआवबो रायलायदों गोजौआव रायलायखांनानै जोङो बुंदोंमोन जों नाजादोंमोनबो लास्ट टाइमाव जोङो बे माबा द्राइभखौ जोंनो होआखिसै आङो बहुद खोथाखौ फोरमायदोंमोन मानसिफोरनोबो बै समाव माने हास्लाबाखिसै खोमा बेस्राफोर हास्लाबैनि थाखायनो जोङो बे हमस्तेयाव हारसाफ्रा थगायनानै जोंखौ नाथ्रोद हरनाय बायदि जाबाय आरोखि ओमफ्राय दा जेनेबा नों सानो नामा बे खामानिया सोरनि खामानि बायदि बे खामानियाथ' बे गिदिर गोलावफोरनि जाबाय खामानिया जोंनाव दंमोन
प्रेसिडेन्ट माबामोन दंमोन जों बेखौ अनुरद खालामहैदोंमोन जे जोंखौ एसे जायगाखौ लांनाङा गोजानाव जोंखौ बेयावनो गालांफिन बिसोर होनदों दाथ' हाला 5 बोसोरनि उनाव माबा मोनसे खालामफिननो हागोन होननानै बुंदों आरोखि। बे बेलायावहाय दा जेनेबा नोंसोर गामियावहाय खै गरसो दं जेनेबा बे बामोनफुरनाय गामिया? जोंनावथ' 52नि बारबाय 52 जा जेनेबा नोंसोर जेनेबा रेभिनिउ भिलेज हिसाबै अकल बामोनफुरानो नामा? बामोनफुर रेभिनिउ हिसाबै जायाखै जोंनाव मुकुलबारि होननायसो रेभिनिउ जादों। नोंसिनाव जेनेबा वार्ड मेम्बार प्रेसिडेन्ट बा बेफोरबायदि? वार्ड मेम्बार जों सासे थिखांनो हादों जोंनि पन्सायतनिफ्राय जोंनि एकदम नाजानायनि माबा बेलायावनो जोङो नाजानानै एकदम जुजिथारनानै जोङो 3 केन्डिडेट दंमोन 3नि बिथोराव जोङो माखासे सावथाल 2 बेखौ जों फेजेननानै बर' गामियाव सासे वार्ड मेम्बार लाखिदों आरोखि। आदसा ठीक আছে गोजोननाय थाबाय। ओमफ्राय दायो आं नोंनाव नैबे मोनसे सोंबावनाय जेनेबा नोंसिनि नैबे गामिनि थांलाय फैलाय थासारिनि अबस्थाफ्रा माबायदि जाबायदि नुबाय आङो? जोंनि अबस्थायाथ' बिराद गाज्रि अबस्था जोंखौ रावबो नायस'ना जोङो जा हरो पन्सायतनिफ्राय एसे एनै मोननाय बेफोरबो जोंनो थोआ। दाथ' जोङो दैज्लाङाव जोङो मानसि बेमारफोरखौ बाननासो लांनो गोनां जायो। बे कासारिखौ जोङो MLA नावबो बुंबाय जोङो MP नावबो बुंबाय जोंखौ नाजायाखिसैनो बे समाव जोंखौ ओरैबायदि खालामना गालांबाय जोंखौ दुखुनांथाव आरोखि। जोङो नायोबा बे दरसेल' बे गामिखौ जों एसे मोजां खालामलांनो नागिरो जाया आरो फिसा फिसौ खामानिजों मा जानो रेगाजोंथ' जेबो खामानि जाया। दाख्लै दै बायफ्लंनानै माबाया माथावरि बायफ्लंनानै दंस' जालांजोबदों गासिबो थांनो हायामोन। दासो मेसेङाव एसे थांलाय फैलाय जाबाय थादों आरोखि। नङाबाथ' जोंनि अबस्थाया दैज्लाङाव फैनो हायानो। दैज्लाङाव नोंसिनाव माबायदि बाइक साइक सोलिनो हागोन हाया? बाइक साइक थांनो हाया गारि सारि फैनो हाया। थाबायनांगौ जों बिनिफ्राय हालमारि थ्रु खै किल'मिटार जागोन? बेयाव 4 किल'मिटारसो दङ। बिनिफ्राय जों थाबाय थांनांगौ आरोखि। 4 किल'मिटार थाबायनानैसो जों गारि हमहैनांगौ। आदसा ओमफ्राय हाथाया जोङो शुक्रुबार जानांगौ। शुक्रुबारखौ जों जायोबा कफाथुनिफ्राय जोङो 5-6 किल'मिटार गोजानाव जों थाबायनानै हाथाय जाहैनांगौ। ओमफ्रायसो जों गारि मोननानै गवामगाव थाङो। आरो ओरै दंमोन जयरामपुरावबो जोङो 4 किल'मिटार गाखोनानै बेयाव थाबायनानै थांनानै गारि गाखोना थांनांगौ आरोखि। होमबासो जोंनि अबस्थाया मोजां जायो बेकवार्ड जायगायाव। ओमफ्राय दा जेनेबा नोंसिनाव बेयाव जेनेबा बै जायसिम नोंसोर थाबाय 4 किल'मिटार बिसिम जेनेबा लामा बानायबा खै लाखसोनि बाजेटआव जेनेबा लामाया जागोन बायदि सानो? बेथ' सरकारा हायोब्ला बे 1 कौटि 2 कौटिनिफ्राव हायो बानायनो हायो। बेबायदि खोथा जोंखौ बारा एमाउन्टनि नङा होमबा? बारा एमाउन्टनि नङा 1-2 कौटिबानो जोंनि लामाया क्लियार जागोन आरोखि। मालाबा सानोना नों जेनेबा बे बामोनफुर जायगाखौहाय थांफैनाय अबस्थाखौ नायनानै बा मालाबा बेमार आजारनि खोथाखौ नायनानै उसुबिदा आरो सुबिदानि खोथाखौ लानानै मालाबा जायगाखौ गारनो गोसो जायो नामा नों? जों मालाबा गामिखौनो सिं स्र' खालामनो लुगैयो खिन्थु गोदोनि बोराय बुरिया होनलांदों बेयाव जायगायाव मालाबा मोनसे मोजां जागोन होनना सानो थालाङो। खिन्थु जोङोथ' हिसाबै जाय साख्रियाल खारजोबखाबाय थाखायाखिसै बे गामियाव जायफोर साख्रियाल नङै बेफोरो दंजोबो आरोखि गामियाव। साख्रि मोनदों आरो गवामगाव हा बायदों थादों माने उसुबिदानि थाखायनो थांलाय फैलाय हायिखायनो बे माबा फरजायाव नुनानै रावबो थांनो हायिखायनो दा जोङो एकदम जायहा मोजां न'खर जायहा साख्रि दङ बेफोर थांजोबो आरोखि। दा जेनेबा आदानि फारसेबा जेनेबा नों थांनो गोसो जागोन जाया आं नोंनिबा? जोंथ' दा जोंथ' गारनानै थांनो नागिरो मालाबा समाव जों गारनानै थांनो नागिरो खिन्थु बायद' फिसा फिसौआव बेयावनो रोंखाबाय नालाय बेयावनो माबाखाबाय नालाय दा जों थांनो एसे बादबनाय मोनबाय आरोखि। आरो नोङो दानि जुगाव 1 लाख 2 लाखनि हा मोना जोङो बुहुत थाखानि फरमुसायाव बायनानै नांगौ। दा बिदिखौ जोङो सिन्था खालामनानै थाबाय आरोखि बे गामि खोथाया बे। होनबा दायो नोंथांमोननि गामिखौ आं बेखौ सानबाय दायो सिगाङाव दंमोन बरदल'नि ब्लकनि आन्दाराव पन्सायतआ दंमन बै समाव जेनेबा बरदल'नि ब्लकनि आन्दाराव मिसामारि पन्सायतआव दंमोन दायो माने बरदल'नि ब्लकनिफ्राय बारहोनानै आरो माने बरदल'नि पन्सायतआवनो बारहोनानै मास्क'वा ब्लकआवहाय नोंथांमोनखौ दैथायहरबाय जेनेबा नोंसिनाव खाथि हिसाबै बबे मोनसे पन्सायतआ आरो बेनिफ्राय बबे मोनसे पन्सायतआ खाथि जायो? जोंनावथ' खाथि नां गैला जोङो बरदल'नि थांथारनांगोन। नङा जेनेबा बेखौ सिगाङाव बबेयाव खाथियाव दंमोन आरो जेनेबा? जोंनाव खाथियाव पन्सायत खाथि हिसाबै दंमोन मिसामारि दंमोन जोंनाथ' बे बारा गोजान नङा। ओमफ्राय आरो ओरैहायथ' बरबाम दंमोन बेबोथ' खाथि बेबोथ' बारा गोजान नङामोन खाथियावनो दंमोन। जेनेबा आंनिब्लाबो आरोना नैबे खोथाखौ आं सानदों जेनेबा खाथि हिसाबै हयथ'बा जेनेबा मिसामारियाव हरा बरबामाव हरमोन नङा होमबा? बरबामाव हरा जेनेबा मिसामारियावनो दोनमोन नङाबा एकदम बेखौ बारनानै मोनसे पन्सायत बारनानै आरो मोनसे पन्सायतआव हरनाय खिन्थु आंनिबाबो माने गोसोआव एसे बोरैबा मोन्दों आरो
आरो नंखागौबोखा आरो बेखौ माने गाज्रि मोनथावनाबो जादों जाय खामानि मावदोंमोन बिथांमोनहा माने मोजां खामानि मावाखै होननानै आं सानदों आरो सोरबाफ्रा जुदि सोरबा बेलेग जाथिफ्रा जुदि मावदोंब्लाबो बिथांमोना माबा मोनसे साननानै बा माबा मोनसे प्लेन आरो पलिसिनि गेजेरजों बिथांमोन गामिखौहाय माने बेलेग जाय जायगायावहाय हरदों माने बे माबा मोनसे प्रि प्लेन लानानैसो बिथांमोनखौ सोसनना हरनाय बायदि आं सानदों आरोखि मानो होनना बुंबा नियारेस्ट पन्सायतआवनो बिथांमोनखौ जुदि दोननांगौमोन दोनोब्ला ओरैजाय नायगंगौथाय खोदोमगुरियाव हरमोन खोदोमगुरियाव हरबाबो खाथि जायोमोन आरो ओरैजाय नैबे मिसामारियाबो खाथियानोमोन ओमफ्राय आरो जिहेतु नियारेस्ट हिसाबैथ' नैबे बरबामाबो बिथांमोननि थाखाय बिराद खाथिमोन आरोखि माने बोसोर बिथांमोना नैबे मिसामारि पन्सायतआवनो थानाय हिसाबै बिथांमोना जुदि बेयावनो जुदि दोननाय मोनब्ला मोजां जागौमोन मानो होनना बुंबा बेयावहाय मिसामारि हिसाबैहाय जेनेबा दलापारा बर' गामियावथ' थाबाय नङा होमबा आरो बेजों लोगोसे बामोनपुर आरो बेजों लोगोसे बैयाव माबा माबि जुदि फिसा फिसौ बर' गामि दङब्ला आंबो बेखौ मोजां मिथिया थेवब्लाबो बिथांमोनहा माने बे मोनसे पन्सायत बारनानैसो आरो लास्ट पन्सायतआव हरनायखौ बिथांमोना गोसोआव माबायदि मोनगोन दा सोरबायाबाबो गाज्रि मोनगोन नङा होमबा दाबो जों दुखुआव दङ बुस्थुखौ जोङो जाथि हिसाबै एसे नाजानांगौमोन जाथि हिसाबै एसे साननो गोनां जानांगौमोन दा जोंखौ एसे गोजान लाखोना जों बिराद हारसाफोरनि गेजेरजों जेबायदि रिउ रिउ मोनहरो थांनानै माने सानसे जाहैखायो बेयाव जों फैफिननो हाया मालाबा थांलाय फैलाय हर जाबोयो बेनि थाखाय दुखु जादों दा आगोल हिनजावफ्रा थाङोमोन माबायाव मिसामारि पन्सायतआव जि सुबिदा मोनोमोन बेफोर माने एकदम गोमालांनो हमबाय सुबिदाफोरखौ बारा होनो नागिरला सुबिदाफोरखौ जोंनिखौ एकदम माबा खालामलांबाय आरोखि गोमालांनाय बायदि जाबाय ठीक আছে आदानिसिम रोजा रोजा गोजोननाय थाबाय आंनि नैबे चेनेलनि गेजेरजोंहाय नोंथांमोननो नैबे बामोनपुर गामियाव आं फैनानै आदामोननि माखासे सुबिदा आरो उसुबिदाखौहाय नोंथांमोननो रायलायनानै दिन्थिबाय बा खोनासंहोबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदों निस्सय मिथिदों जानांगौ जायफ्रा जेनेबा बामोनपुर गामियाव फैबाय बा मिथिखानाय बिथांमोना मिथियो बिथांमोननि सुबिदा आरो उसुबिदाखौहाय खिन्थु गोजाननि जायफ्रा मिथियाखै बिथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजोंहाय मिथिगोन होननानै आं सानबाय आरो बिथांमोननि माखासे लामा आरो थांफैनो अबस्थाया ओरैबायदि गाज्रि दानि आदाया होनखाबाय बिथांमोना माने 4 किल'मिटार ओरैबो 4 किल'मिटार ओरैजाय 6 किल'मिटार ओरैजाय 4 किल'मिटार 4 राउन्ड थाबायनानैसो बिथांमोनहा जाय जायगायाव जेनेबा थांनो हागोन बा गारि गुरा गाखोनानै थांनो हायो खिन्थु नैबे मेसेङाव मा जाहैबाय बाइकफोरा थांनो हायो खिन्थु गारियाथ' इम्पसिबल दाबो गैखाया ओमफ्राय जेला दैलां जागोन दैलां समावथ' बिथांमोनहा मा जाहैबाय थाबायाबा खुनु कनसिडार बा खुनु माबा गैया माने चान्सआनो गैया बेबायदि जायगा ओंखायनो बुंबाय आंबो माने बिथांमोनहा आरो बिथांमोननि गामिया गोदो जेनेबा जोंनि बे मिंमां हालामाव बिथांमोननिया बिराद नाम जादोंमोन मानो होनना जों एसे उन्दैयाव खोनादों आरोखि बिथांमोना माने बल गेलेनायावनो जा बा मोनसे बेमपार्टियाथ' दाबो दङ दाबो जुदि सोरनोबा जुदि हाबानि जुदि बेमपार्टि जुदि गोनांथि जायोब्ला नैबे बामोनपुर गामियाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय बिथांमोना अलरेडि रेडिखाना एकदम सानफ्रामबो रेडिखा जेला जेनेबा कन्टेक्ट खालामगोन अब्लानो मोनगोन आरो ओंखायनो आं नैबेखौहाय नैबे बिथांमोन गामियाव फैनाया बेनो बिथांमोनहा गोसोआव माबायदि दुखु जाना दं बा गोसोआव माबायदि मोनदों बिथांमोनजों आं एसे रायलायनो होननानै फैदों ओंखायनो आङो दिनैहाय फैनायाव आदाखौ लोगो मोनबाय आदाखौ लोगो मोननायाव सानबाय आङो आदानावनो हाबनानै दिनैहाय मोजां गाज्रि खोथाखौ रायलायलांसै होननानै आङो आदानिजोंहाय थाफानानैनो नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो सोरबाफ्रा जुदि नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय आरो जुदि सोरबाफ्रा जुदि मिथियाखैब्लाबो आं सानबाय जे नैबे आंनि भिडिअनि गेजेरजोंहायनो नैबे बामोनपुर गामियावहाय मा दं आरो बिथांमोननिया माबायदि अबस्थाया उसुबिदा आरो सुबिदा आरो बिथांमोना दायो माबे पन्सायतनिफ्राय माबे पन्सायतआव बिथांमोनखौ दैथायहरखो आरो बिथांमोनहा मानि थाखाय बेयाव थांनांगौ जाखो बेयाव सोरनि मा जेनेबा साननाय बा हनाय बेखौथ' आंथ' मिथिला थेवब्लाबो आदाजों रायलायनो मोननानै आंबो गोसोखौ गोजोननाय मोनबाय दे आदा जाहाथे माने बोसोरबानि उनावहाय जाहाथे नोंथांमोनहाबो आरोबाव बै पन्सायतनिफ्राय नैबे खाथि खाला पन्सायतआव जाहाथे फैफिननायखौ आंबो माने इसोरनि सायाव प्रार्थना गाबबाय बा जेनेबा आर'ज गाबनानै थाखाबाय जेनेबा बोसोरबानि उनावहाय आरो ओंखायनो आङो नैबे भिडिअखौहाय आदानि नैबे सिलायावनो जिरायनानै रायलायनाय जाबाय बेनो जाहैबाय जोंहा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बरदल'नि ब्लकनि सिङावमोन आरो दाथ' जेनेबा बरदल'नि गैला बिथांमोनहा खिन्थु बरदल'नि ब्लकनि गेजेरावनो दै बिथांमोननि गामिया खिन्थु बरदल'नि ब्लकनि एकदम गेजेर माने मिडिल पइन्ट आरो ना बिदि बुङाबो गाज्रि नङामोन दायो मा जाहैबाय बिथांमोना बरदल'नि ब्लकखौ गारनानै एखेबारे माबायाव थांबाय मासख'वा ब्लकआव माने मिडिल पइन्टनिफ्राय गारनानै थाङो बिथांमोना बेलेग पन्सायत आरो ब्लकआव थांनांगौ जाहैबाय आरो मेन खोथाया बे जाहैबाय ओंखायनो बुंबाय बे जाहैबाय धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बरदल'नि ब्लकनि सिङावनो थानाय बे जाहैबाय दायो एकदम नैबे बामोनपुर गामियानो जाहैबाय दायो बेलेग गामियाव थांबाय आरोखि ओंखायनो आङो नैबे भिडिअखौहाय दिनै आदाजों रायलायनानै नैबेखौनो दिन्थिबायखि नोंथांमोनहा माबायदि मोनाखै नोंथांमोनासो नायनानै मिथिसिगोन ओंखायनो जुदि मोजां मोनदोंबा हाजासे शेयार आरो लाइक खालामना होदो जाहाथे नोंथांमोननि अननायावनो बा नोंथांमोननि
सापर्टआवनो आङो दिनैसिम मोजां बेफोरबायदिनो माने बबेबा खना खनला थांनानै माखासे नुथाय बा माखासे जाथायफोरखौ बेफोरबायदि माने लाबोबाय थानो हायो आं बेखौनो बयनिसिमबो खावलायबाय ओंखायनो आङो नैबे दिनैनि भिडिअखौ बारा गोबाव खालामला आङो बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना जुदि मा सानो मा साना कमेन्ट बक्सआव मोजां लिरना हरबानो जाबाय अके आरो बाय बाय होमबा जोङो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय खुलुमबाय खुलुमबाय बाय बाय